Hai लोगोफोर गुड इभिनिं नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसे आरोबाव बरायहरनाय जाबाय बेयो नेक्स्ट पार्ट जागोन दै नेक्स्ट पार्ट ना मा होनबावनांगोन आं बेखौ मानो होनना बुङोब्ला साइन्स मिउजियामाव थांखालिनो इखौबो शुट खालामनाय जादोंमोन नालाय माने गोलावद्राय जागोन होननानै माने होनाय जायासै ओंखायनो इखौ नेक्स्ट पार्टआनो होननानै बुंजासिगोन आरो नै जोङो बिशाल मार्केटआव दंफैयो दायो एसे लानो नागिरदों एसे गाननाय जोमनाय ड्रेस लानो नागिरदों स' नायलांबाय थादो नोंथांमोना दायो नै जोङो हाबबोबाय निउ मडेल नङा इयो ओंखारखांबायानो होमबाबो मोजां नुदों आङो कालारखौ इदि कालारनि गानफेराखै लानोसै ना Sok. Nào nãy giờ? Nó lớn quá khỉ, nó rằng đi. Rất là lớn quá khỉ. Quá khỉ. ओमफ्राय नै बिराद मोजां जेकेटफोर सुइटारफोर जि मोजां ओंखारसोदो गोजां बोथोरनि आरो दा ना गोजां बोथोर मोनफैबाय नालाय ओमफ्राय आङो नै दासो नायनाया अरेन्ज कालारा आं माने फार्स्टआव थांनानै इखौनो नुबाय नायबाय ओमफ्राय हासबेन्डआबो इखौनो मोजां नुदों होनबाय नालाय आङो इखौनो लानायसै आरो फार्स्टआव नायनायखौनो ओमफ्राय ओंखारदो बेलेग कालारनि नै ब्लु कालारनि पिंक कालारनि ऑरेंज कालारनि बहुत माने बेलेग कालारनि दङ आरो मोजां ओमफ्राय जोंहा हासबेन्डआ ऑरेंज कालारनिखौनो मोजां नुदों होननायखाय आङो इखौनो लानायसै आरो ओमफ्राय गुफुर मोनसे ट्राइ खालामदोंमोन आं एसे जं लाब नुनायखाय माने गेदेर जानायखाय आं मानसिया एसे फिसा नालाय जिटि साइजआ माने जानो नागिरा आं फिसा नालाय मानसिया ओमफ्राय ऑरेंज कालारखौनो लानो होनायसै आरो हासबेन्डआ ओमफ्राय आं इखौनो लानायसै आं खिन्थु गुफुरखौसो मोजां नुदोंमोन गुफुरखौसो लानो नागिरदोंमोन आङो ओमफ्राय मोजां नुवाखै होननायखाय आं माने हासबेन्डनि पसन्दखौनो लाबाय आरो ओमफ्राय नै हिन्जावसा गथ'फोरनि थाखाय मोजां टप ओंखारसोदो मोजां माबा स्पर्टिं ओंखारसोदो बहुत माने मोजां आरो नोंथांमोनाबो जुदि माब्लाबाफोर गुवाहाटीयाव फैयोबाथाय माने नायनाय फैनो हागोन बिशाल मार्केट ओमफ्राय नै आंना माने बेगा दंनाया ओमफ्राय कालार थांनाय मानाय इदि जाजोबबायमोन ओंखायनो आङो गांसे लानोसै होननानै बेगखौबो गांसे लाना फैनायसै ओमफ्राय उनाव हासबेन्डखौबो माने आंबो लाबाय नोंबो माबा मोनसे लादो होननानै हासबेन्डखौबो माबा मोनसे लानो होबाय आं ओमफ्राय हासबेन्डआ जुथाखौनो जरासे लानोसै दे होननानै ओमफ्राय जुथाखौनो नायनायसै आरो जरासे लानायसै ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो दे लोगोफोर आं बांद्राय पेक खालामद्रायबाय नायलांबाय थाबानो नुलांबाय थागोन नोंथांमोना मोजां नुदो बोराय मडेल रखम नुदो इसे एखे नङा ना नोंगो नों मोजां नुदोबाथाय ला दे नोंनि पसन्द नों मोजां नुदो नङाबा बेलेग नायबाव आं खोन्थानि र' ओइ नै सिंनिखौ कालारखौ माबाया मानो नैखौ होनदों आङो बेखौ बख'नाय नङा कालारा एसे बेलेग नायो
Sorry, idiku gantarnaङा आं मोजां नुवाखै idiku. Oh, iku मोजां नुदों. Lansै kok? Ha? Nih? Moजाङानो deh, moजाङानो. La. Niki moनसे लानोसैलै आङो. मोजां ना? मोजाङानो दे. $199 ल'. 199 निल'. होमबाबो मोजाङानो. नैखौ मोजां नुदों कालारखौ. Ay, gangsya dahilnya. Iya, iya.
Hey, suitarखौसो मोजां नुदों नायनो मोजां नंखा ए गोसोम फिथा गोनांलायखौ मोनजादों बे गांसेखौ मोजांसिन नुदों गोसोमखौ आइखौ मोजां नुदों खिन्थु गेदेर जादों अलप Này moजां पानसुनाय इयाव नाय Zabaय shoppingआ जाबाय दायो जोङो इथिंजाय फै सिलायानो सं ओमफ्राय नै जों शपिं खालामखांबाय दायो जोङो शपिं खालामखांनानै थांबाय दङ ओमफ्राय थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय